सासेल' थारसै बायनो थादों एसे सिङाव बिथाङा दा मा फरायगासिनो दङ बेखौ खिथाहरदो आं दा डक्टर सरल ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव सेकेन्ड सेमिस्टाराव मिउजिकआव फरायगासिनो डान्सआव आखाइ खमना रायजोफोर बिथाङा मिउजिकनि नलेज लागासिनो दं मिउजिकनि डिग्रिबो लागासिनो दं बुजिबायना मिउजिकनि डिग्रि अके दा आं नोंथांनाव सोंहरनोसै बेजों रिलेटेडनो नों सासे बर' हारिनि आइजो जाना दानि बर' हारिमुनि सायाव नोंनि नोजोरा मा बर' हारिमु सोंनायखौ बुजिखादोंना बर' हारिमुनि सायाव एसे जोंनि बर'नि आइजोफोरखौ मानसिफ्रा गाहाय लेभेलावबो दोननो नागिरो नाथाय जोंनि बर' आइजोफोरा दा हारिमुआवबो गोबां आवगायनो हाबाय हारिमुजोंनो जों हारिनि सिनायथिखौ होनो हायो जोंनि बर'नि आइजोफोरा बागुरुम्बा दावस्रि देलाय बारदै सिख्ला गोबां मोसानानै जोंनि बर' हारिखौबो सिनायथि होनो हाबोबाय गोजान गोजान थांनानै जोंनि बर' आइजोफोरा